रुनिकाटा सान्तिपुर समबाय समथिनि सिङाव प्रधानमन्त्री जान औषधि केन्द्रखौ बेखेवनानै होबाय। रुनिकाटा सान्तिपुर समबाय समथिनि सिङाव दिनै 1 नं क'क्राझार एसटी लकसभा बियाबनि एमपि मानगोनां मुस्रि जयन्त बसुमतारिया प्रधानमन्त्री जान औषधि केन्द्रखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो आलारि बाथि सावजेनो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि मुस्रि जतिन बरा बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन फारियै CSD मुस्रि जयन्त खेरखातारि, डक्टर सांग्रां ब्रह्म, OSD CM बिटिआर, DRCS चिरां मुस्रिमा कहिनर नार्जारी, एडिशनेल रेजिस्ट्रार चिरां मुस्रिमा बारलांफा औवारी, 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारि, रुनिकाटा सान्तिपुर समबाय समथिनि मासिगिरि मुस्रि समनाथ शर्मा, ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर सानसुमै मेलेमजिबि रायजो राजाफ्रा मैखोमै बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामफैदोंमोन। रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितियाव जनौषधि केन्द्र भारतबर्षनि प्रधानमन्त्रिनि जि सिमां आरो लोगोसेनो जोंनि मिनिस्ट्रि अफ क'अपारेशननि मिनिस्टार मानगोनां अमित शाहनि जिथु लुबैनाय बेबायदिहाय बे जोंनि आसामनि बड'लेण्डआव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दिनै रुनिकाटा सान्तिपुराव बे केन्द्रखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा मानगोनां क'क्राझार लकसभा समष्टिनि एमपि मानगोनां जयन्त बसुमतारि साराबो नुजाफैदोंमोन आरो चिरां जिल्लानि DC डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथां जतिन बरा साराबो बेहाय नुजाफैदोंमोन। बेजों लोगोसेनो OSD जोंहा सिबसारनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदोंमोन आरो लोगोसे जोंहा बे ओनसोलनि गासै लिडारफोर बेयाव नुजाथिनायखौ नुनानै जों गोजोननाय मोनदों। खारन रायजोनि जुदि जोंहा हेफाजाब थायोब्ला गासै जुदि रायजोआ बे केन्द्रनि गेजेरजों जुदि सुबिदा जायोब्ला जोंहा गोग्गानाय थायो। गतिके जोंनि बिफाननि गेजेरजों जों रायजोफोरनो माबायदिहाय आर्थिक उन्नति इक'नमिकेल ग्रथ लाबोनो हायो। खारन जेनेरिक मेडिसिन होननाय लोगो लोगोनो जोङो जेनेरेल मेडिसिनफ्रा जायबायदि बेसेन जायो बिनिख्रुइ खम बेसेनावनो जोङो बे जेनेरिक मेडिसिनखौ मोननो हायो। गतिके रायजो राजाफ्रा बे मेडिसिनखौ जानानै मोजांथ' जागोनानो लोगोसेनो आर्थिक भाबैबो रांखान्थि भाबैबो बिसोरो एसे सुबिदा जागोन। खारन खम दामावनो मुलिखौ मोनजागोन नालाय। गतिके जोङो बेबायदिनो जोङो समबाय आन्दलनखौ लांनांगोन। बे ओनसोलनि रायजो राजा गासै बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो बे समबायानो मोनसे मोजां राहा लामा। गतिके जों गासैबो जयै जुदि बे समबाय आन्दलनाव थियारि जायोब्ला बा समबाय आन्दलनखौ जुदि जों लिड खालामलाङोब्ला निस्सय जों मोनसे समाव बड'लेण्डआव जोंनि इक'नमिखौ जों गोजौसिम लाना थांनो हागोन। बे जोंनि साननाय आरो लोगोसे जोंहा बड'लेण्डनि जाय मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङाबो बे जोंनि बिफानखौ देरहासार खालामनो थाखाय बे बिफानखौ मोजाङै सालायलांनो थाखाय बिथोन होबाय थायो। बिदिनो बिथाङा दा बे बिफाननि गेजेरजों फैगौ 10 बोसोराव माबायदिहाय जोङो बे बिफानखौ सालायलांनो हागोन, जों माबायदि रायजोफोरनो बे बिफाननि गेजेरजों रायजोफोरखौ सहाय खालामनो हागोन बिनि थाखाय बिथाङा जोंखौ भिजन डकुमेन्ट्स मोनसे बानायनो होदों। बे भिजन डकुमेन्ट्सआव जोंहा मोननैसो खोथा साननाय दं। जोङो बे भिजन डकुमेन्ट्सआव रायजोफोरखौ जोंहा दा गतै एन्टायार BTCआव 15,000निबो बांसिन समबाय समितिफोर एक्टिभ जानानै दं, जेरावनोखि जोंहा 4 लाखनिख्रुइबो बांसिन मेम्बारफ्रा बेयाव जड़ित जानानै दं। गतिके जों 10 बोसोरनि गेजेराव जों सानदों 10 लाखनिफ्राय 15 लाखसिम जों मानसिफोरखौ बारायनो हायो नामा बेखौबो जों साननाय लाखिदों। बिनि गेजेरजों जों मा खालामनो सानदों जे जोंनि जिखिनि बेंकफोर दं बे बेंकफोरनि गेजेरजों जोङो फाइनान्सियेल लिंकेज क्रेडिट लिंकेज खालामनायनि मोनसे थिरां खालामदों। बेयाव जोंहा KCC लन लानो हायो, जेरावनोखि खम सुदाव जों लानो हायो। जोङो मुद्रा लन लानो हायो। मुद्रा लन मोनसे जुदि लायोबा सासे फिसा दखानिया मुद्रा लन मोनसे लायोबा 50,000 रां जुदि मुद्रा लन लायोबा 3 बोसोरनि गेजेराव मात्र 50,000 दाजाब 7,000 57,000ल' रिटार्न खालामनांगौ उइथिन 3 इयार्स। गतिके बे सुबिदाफोरखौ जों बेंकनिफ्राय लानो थाखाय जोंनि बिफाननि जिखिनि जोंहा समबाय समितिफोर दं बिथांमोननि जिखिनि बर्ड अफ डाइरेक्टर्स दं बे बिथांमोननि बर्ड अफ डाइरेक्टर्सआ मोनसे लिस्ट लाहोनानै बिथांमोनखौ बेखौ इनिसियेटिभखौ लाहोनानै जोङो बेंक लिंकेजखौ खालामनो थाखाय जोङो बेबस्था खालामगासिनो दं। बिदिनो